लं डिस्टेंस रिलेशनशिप लोगोफोर बे मोनाबिलि समाव आं बेखौनो बुंनो गोसो जायो आरोना खोनासंनानै लादो नों आंनि खाथियाव गैया मानिनानै लाबाय नों आंजों लोगोसे गैया मानिनानै लाबाय नाथाय नों आंनि बे गोसो सिङाव अरायसम थागोन नों आंजों लोगोसे अरायसम थागोन सोर बुंदों नों आंनि गोजानाव जाबानो आंनि गोसोनिफ्राय गोजान जालांगोन सोर बुंदों नों आंनि गोजानाव थाबानो आं नोंखौ बावगारलांगोन सोर बुंदों मोजां मोनलायनाया खाथियाव थाबाल'सो मोजां मोनलायनाय जायो आरो सोर बुंदों मोजां मोनलायनाया खाथियाव थानायासो मोजां मोनलायनाय बेखौल' बुंनो गोसो जायो नों आंनि जिमान गोजानाव थाबाबो ना नों आंनि नैबे बिखायाव अरायसम थागोन मानो होनबा आं नोंखौ जोबोद मोजां मोनो नों आंनि खाथियाव थादा था नों आंजों लोगोसे थादा था नों आंनि गोसो गोरबोआव अरायसम थागोन मोजां मोनलायनाया बे नङा जे लोगोसे थाफानानै अनलायनाय लोगोसे थाफालायनानै गावसोर सानैखौ बुजिलायनाया लं डिस्टेन्स रिलेशनशिपआ ओरैबायदि ताग्रा जायो जायखौ नोङो मोनाबाबो बेखौ गोसोखांनानै नों थैजासिम थानो हायो लं डिस्टेन्स रिलेशनशिप बेखौ बुङो जाय नोंखौ केयार खालामो जाय नोंखौ मोजां मोनो जाय नोंखौ अनो बे नोंजों लोगोसे गैया अब्लाबो नोंखौ जोबोद मोजां मोनो बेखौसो थार मोजां मोननाय बुङो जाय नोंखौ बुजियो बेखौसो थार मोजां मोननाय बुङो जाय नोंखौ हास्थायो बेखौसो थार मोजां मोननाय बुङो जाय नोंनि थाखाय अरायसम नेनानै थानो हायो आं दिनैबो दोङो नोंखौनो नेनानै आङो अरायसम आरो नोंखौनो नेबाय थागोन नों आंनि जेसेबां गोजानानो जाया मानो आं नोंनि खाथियाव अरायसम नों आंखौ बावगारलांबाबो आं नोंखौ बावगारनो हाया आरो नों आंनि गोजान जाबाबो आं नोंनि गोजान मालाबाबो जानो हाया मानो होनबाथाय आं नोंखौ मालाबाबो बावनो हाया मोजां मोननाया खनसेल' थैनायाबो खनसेल' आरो आंनि बे जिउआव हास्थायनायाबो नों सासेल' बुङो गोबाङानो बे नोंनि गोजानाव बेखौ नों बावगारदो आं नोंखौ माबोरै बावगारनो नों आंनि टाइम पास नङा जे आं नोंखौ टाइम थांबाय बावगारलांबाय नों आंनि जिउसो आरो अरायसम नों आंनि जिउआवनो थाबाय थागोन आरो नों आंनि गोसो गोरबोआव अरायसम थाबाय थागोन आं बेखौल' हास्थायो नों जेरावखि थाया मानो मोजाङै थाबानो जाबाय आरो जायजों थाया मानो मोजाङै थाबानो जाबाय